एसे सोलो मोनबाय बे गथ'खौ आं बे खादायाव दोननानै दैयाव फोजावहरनोसै हारसिंनो दैयाव गब'ना थैनानै थाहैगोन आंबो गथ'नि थैनायखौ मिन्थिनाय नङा आंनि पापबो जानाय नङा महाराजा धर्मराजा गथ'खौ खादायाव फुथुना दैमायाव फोजावहरनायसै बियो सानदों ससे थांनानै गथ'आ दैमायाव गब'ना थैलांगोन बे मानसिया बे गथ'खौ मानो फोजावहरखो फालाय गोदै गथ'सो खोमा बेसेरा गथ'आ जिउ जागायजेनदोंमोनसो बेयावनो थुंगेबाय बाजै बाबुआ उन्दुबाय नामा ए समबारु फै फै दसे जिराय फै बाबुखौ आं राजमहलाव हरबाय राजाया बिहरदोंखाय सासे मानसिया लांफैदोंमोन बिनोनो हरबाय आं दहाय आं नुनाय गथ'आनो नङामोनथ' बाजै मानो बेबायदि हरलाबायखो गथ'खौलाय बाजै लांफैग्रा मानसिया गोजा थफि गाननानै दंमोन नामा औ औ नंगौ नों माबोरै मिथिखो बाजै नों मानो बेबायदि खालामखो समबारु मा जाखो बाजै बे राजानि सोलोसोमोन दावहारु बाबुखौ लांनानै बुथारनो सासे गोरिब गथ'आ राजा जागोन राजाया माबोरै गनायगोन बेनिखायनो बाबुखौ थगायना लांना दैयाव फोजावना हरबाय मा फोजावहरबाय हे गसाइ बेफोरखौ मा खालामफ्लांखो आं बाजै नों जिंगासिनो नाङा आं नागिरहैगोन बाबुखौ जेबो जानाय नङा इसोर मानो बेबादि खालामखो आं गावनि गथ'खौ गावनो जाबाय दावहारु गथ'आ दैयाव गोजावनो थांबाय थानायसै गसाइनि लिरनायखौ रावबो खोमोरनो हाया बुंनाय जायोना थिग बेबादिनो जामारबाय नाव जावै जावै सासे नावरियाया दैमा बारनानै गावनि न' फारसे थांबाय थादोंमोन बे समावनो बे नावरियाया गोबारै गथ' गाबनाय खोनाबाय हाय मा मैया बे दै गेजेरावलाय बबेयाव गथ' गाबलाबायखो दैनि मोदायानो फैमारबाय नामा इसोर आंखौ रैखा खालाम इसोर रैखा खालाम नङाथाय माथो गथ' गाबनायाथ' बै खादानिफ्रायसो फैगासिनो सोरबा गथ'खौसो फोजावहरबाय नामा इसोर नंमारगौथ' आरो गथ'आनो दंमारो आं माबा मोनसे खालामनांगोन नङाब्लाथ' गथ'आ गब'ना थैलांगोन आरो आवगोलावथ' दै बाज्रुमबो दं बे गथ'खौ आं रैखा खालामनांगोन नावरियाया गोख्रैनो नावखौ गथ'नि फारसे जावनानै लाङो आरो गथ'खौ बोखांना लायो बिनि उनाव बियो गथ'खौ गावनि न'आव लानानै थाङो समबारुआ नाव जावै थांबाय थानायसै दावहारखौ मोनगौबा साननानै बियो जोबोर गोजान जावलाङो थेवबो गथ'खौ मोना बियो ससे थांबावनानै नुयो सासे मानसिया दैमा जिङावनो जिरायना दंमोन बेखौ नुनानै समबारुआ बुंबाय आदै बिथिंजाय नोंथाङा खादा बोहैबोनाय नुदोंमोन नामा गैया माथो नुवाखै आंनाबो बावाखै बेयाव जिराय फैनाया आं फैयावसो बोहैलांबाय दां आं बुंनो हाया माथो दंमोन खादायावलाय नोंथांनो दायो आं माबोरै खिन्थाबावनो मा दंमोन खादायाव आंनि आबैनि आसान जरासे खादाजोंनो बोहैबोदों दैमायाव जि सुनो फैनायावनो बोहैबोबाय खादाया हाब बे आसानखौलाय बबाव मोनबावनो सिगाङावथ' दै बाज्रुम दं बेयावसो गोग्लैहैबायबा मोननाय नंला मा सिगाङाव दै बाज्रुम दं औ सिगाङाव दै बाज्रुम दं नोंबो नावखौ लांनो नाङा थाङोब्ला थांना नायब्लानो जाबाय माब्रैबा मोननोबो हागौ दै बाज्रुम दंब्लाथ' गैखाला बे गथ'आ मा खालामबावनांगौ दानिया बाजैनि बे गाज्रि खौरांखौ माबोरै हैबावनांगौ आं बुरि ओइ बुरि ओंखारबोलाय बुरि ओंखारबो नायफै आं मा लाबोदों
मा लाबोलायखैहाय बोराय इसोर बोराय बे गथ'खौ बबेनिफ्राय खावना लाबोखो नों बुरि नोंबो मा जानला मानला बाथ्रा बुंलाबायो आं बे गथ'खौ खावनानै लाबोआखैना सोर अन्थाइ बिखा बिमा बिफाया बेखौ दैयाव फोजावहरदोंमोनथाय आं दिनै बेखौ बोखांनानै लाबोआमोनब्ला दिनै बे गथ'आ थांनानै थानाय नङामोन आयै एथ' अन्थाव बाथाव गथ'खौ मानोथो बेबायदि खालामनांगौ जाखोफालाय एसेबो अननाय खाननाय गैया नामा बुरि बे गथ'खौ जोंनो खांनोसै गसाया जोंनो आंगो गथ' गथायखौथ' होआसै नाथाय दिनै इसोरनि बोर सास्रिनायाव फिसा सासे मोननो हादों बेखौनो जों आंगो फिसा बायदि बजबना लानो नांसिगोन नों थार बाथ्राखौनो बुंदों बोराय बे गथ'खौ जोंनो खांनोसै बेखौ जों ओरैनो मोनाखै गसाइनि अननायावसो मोनदों बोराय जों बिनि मुंखौ मा दोनगोन बुरि बे जोंनि फिसानि मुंखौ दावहारु दोननोसै दावहारु बोराय नाथाय गोबां मुं दं नों मानो दावहारुखौसो सायख'खो बुरि बे गथ'आ दासो दैमाजों दावहा नांनानै फैदों बे एथ'ग्राब गिलु बालु दैमायाव बेसेबांबा गोजाननिफ्राय गोजावना फैदों थैनो रोङाखै सासे दावहारु बायदि दावहा नांनानै गावनि जिउखौ रैखा खालामनाय बायदि बिनिखायनो बुरि बिनि मुंखौ दावहारु दोनबाय आं जोबोद मोजां मुं बोराय जोंनि दावहारु फिसा बोराय बुरिया दावहारुनि मुंखौ आरोबाव दावहारुखौनो दोनफिननायसै जानो हागौ बेनो इसोरनि गेलेनाय ओजों महाराजा धरम राजा सुखुयै हांमा सुरनायसै बियो सानबाय गथ'आ दैयाव गबोनानै थैलांबाय बियो साधुनि नायखांनाय बाथ्राखौ नंखाय जाहोबाय होननानै जोबोर खुसि जानायसै बोथोरा खोन्दो खोन्दो थांबाय बेबादिनो नायै नायै 20 बोसोर बारलांबाय दानिया दावहारुआ सेंग्रा गिदिर जाबाय 20 बोसोरनि सासे जांगिला बोलोगोरा सेंग्रा जाबाय दावहारुआ सासे गोमोथाव सेंग्रा जामारबाय बियो मानसिजों लोगो जाया बिनि लोगोआ मोसा मुफुरासो सानसे माने दावहारुआ मोसाजोंनो मैहुर खालामो आरो गासै हाग्रायाव बेरायबाय थायो आयै आं हाग्रायाव थांनोसै दा फैफिनब्ला नोंसोरनो गोमोन गोमोन फिथाइ लाबोफागोन नोंसोर थाथ'दो थां दे फिसा दा खोमसि जायैयावनो न'आव फैफिन बोराय मा गोमोथाव गथ' बिलाय मानसिजों लोगो जाया मोसा सिंह मुफुरजोंसो गेलेनानै थायो बुरि बिनि मुंखौ आं ओरैनो दावहारु मुं दोनाखै सासे दावहारुनि गासै गुन दंजोबो बिनियाव नायबाथा बुरि सानसे जोंनि दावहारु फिसाया राजउलाफाद गायसनगोन बिखालिनो राजा धरम राजा मैहुर खालामनो दावहारु थांनाय हाग्रायावनो फैदोंमोन बे समावनो सानथ्रि गाहाया मासे मोसा नुबाय आरो महाराजाखौ बुंबाय सांग्रां जा महाराजा आवगोलाव मोसा दं बोरो आं नायनि नंगौथ' आरो महाराजा बिथोन होदो दानो गावहरनोसै आं बे मोसाखौ सानथ्रि गाहाय रथ' मोसानि खाथियाव सासे मानसिबो दं बे मोसाया आंनिबा फिनायसो खोमा नों बेयावनो थाद' आं थांना फैनि नों बोरला जिलिरखौ थियारि दोनखा मोसाया आंखौ बारसिनब्लानो जिलिरखौ हगारना हो नोंथाङा जेरै बुंदों बिदिनो जागोन महाराजा नोंथाङा जिंगासिनो नाङा जेराव दं बेयावनो थाथ' नङाब्ला बे मोसाजों दानो मन' जागोन नोंथाङा सोर बे मासे एथ'ग्राब गिदिर मोसाखौ नुनानैबो बिनि फारसे आवगायबोगासिनो थांदो नों दानिया गोमोथाव जोबोर गोमोथाव
मा मुं नोंनि सेंग्रा? आंनि मुंखौ दावहारु बुङो। नाथाय नोंथाङा सोर? बे अरननि गेजेराव मा खालामनो फैदों? आं जाबाय बे रायजोनि राजा धरमराज। आं बेयाव सान्थ्रि गाहायजों मैहुर खालामनो फैदों। नोंथाङानो महाराजा धर्मराजा। नोंथांनि बागै गोबां बाथ्रा खोनादोंमोन। दिनै लोगो मोननानै आं जोबोर गोजोननाय मोनबाय। नंगौ नामा? बेथ' जोबोर मोजां बाथ्रा जाबाय। बिदिब्ला नों बायदि मानसि नुफेराखै आं दिनैसिम। हाग्रानि जुनारजोंनो लोगो बायदि थाफानाय नों बे मोसाखौ गिनाय मोना नामा? मानो गिनो? आं उन्दैनिफ्रायनो मोसा मुफुर सिंहफोरजों गेलेनानै देरबोदों। आं आरो दायो बिसोरनि रावखौबो मिथिग्रा जालांबाय। बेथ' जोबोर गोमोथाव। दावहारु, नों जोंनो खिन्थानो हागोन ना खाथि खालायाव बबावबाफोर गामि दं नामा? जों जोबोर उखैनाय मेंनाय मोनबाय। महाराजा, नोंथाङा गाज्रि मोनाबा जोंहानि न'आवनो थ'दो। आंनि गामिया ससे थांब्लानो मोनो। मानो थाङा जानो? थ'दो बिदिब्ला नोंसोरानावनो थांनोसै। दावहारुआ महाराजा आरो सान्थ्रि गाहायखौ गावनि न'आव लानानै थांनायसै आरो बिमा बिफानो खिन्थानायसै दि रायजोनि राजाया गावस्रानाव दसे आश्रय लानो फैदों। दावहारुनि बिमा बिफायाबो जोबोर खुसि जानायसै। मा जाखो महाराजा? नोंथाङा आंनाव माबाफोर बाथ्रा सोंनो नागिरदों नामा? नोंथाङा जा सोंनो नागिरदों सोंनो हागोन। आं नोंथांनाव बे बाथ्राखौसो सोंनो नागिरदोंमोन। नोंथांनि फिसाज्लाया मासे गोमोथाव अरननि जुनारफोरजोंनो लोगो बायदि बेरायबाय थायो। नोंथाङा बेखौ माबोरै गोमोथाव जोनोम होखो? महाराजा, नोंथांखौ आं मा नंखाय बाथ्रा बुंबावनो? दावहारुआ आंनि असे फिसा नङा। असे फिसा नङा? बिदिब्ला बेखौ बबेयाव मोन्दोंमोन? दिनैनिफ्राय 20 बोसोर सिगां आं बेखौ धोनस्रि दैमायावसो मोन्दोंमोन। मिथिया सोर खादायाव फुथुना फोजावहरदोंमोन। एथ' गिलु बालु दैयावबो माबोरै थांनानै फैखोथाय? आं मोननानै लाबोबाय बिनिफ्राय। नैजि बोसोर सिगां दैमायाव मोन्दों। आंबोथ' बै गथ'खौ दिनैनिफ्राय 20 बोसोर सिगांनो धोनस्रि दैमायावनो फोजावहरदोंमोन। बे गथ'आ बेनोथ' नङा। बिदिब्ला बे गथ'आ थैमाराखैसो, माब्लाबानो देरखोमानानै दं। बिदिब्ला सादुनि नायखांनाया सैथो जामारसिगोन नामा? जाया, आं बेबादि माब्लाबाबो जानो होआ। आरो मुङाबो माबोरै एखे जाखो? बाथ्राया अब्ला बिदिसो। नाथाय नोंथाङा बिनि मुंखौ माबोरै दोनखो? मुंखौ आं सानखांनायसो दोनदों महाराजा। नोंथाङा बेफोरखौ मानो सोंखो? महाराजा, नोंथाङा दावहारुखौ माबा गाज्रि मोनबाय नामा? नङा नङा, बिदि बाथ्रा नङा। आंनि जोबोर गोनांथार रादाब राजमहलाव फाथायहरनांगौमोन। नोंथांनाव आं बेखौनो सोंनो नागिरदोंमोन। बे गामियाव सोरबाफोर मोजां थगाय मानसि दं नामा, जाहाथे आं बिनो राजमहलसिम दैथायहरनो हायो? महाराजा, गुबुनखौ मानो बुंबावनो? जोंनि फिसा दावहारुआनो बे खामानिखौ मोजाङै मावनो हागोन। फिसा दावहारुआ जोबोर मोजां आखलनि आरो नोंथाङा बिनि गोहोखौ नुखाबाय जानांगौ। महाराजा, नोंथाङा बिनि आखायावनो रादाबखौ फाथायहरदो। आंबो बे खाबुखौनोथ' नायबाय थादोंमोन। जोबोर मोजां बाथ्रा। बिदिब्ला दावहारुआनो आंनि लाइजामखौ राजमहलसिम लांथोंसै। दावहारु, नों आंनि बे लाइजामखौ राजमहलसिम लानानै थां आरो महारानीनि आखायाव हैथां। आं दाबसे जायगायाव थांनांगौ दं। बे लाइजामखौबो हैथारनाया जोबोर गोनांथार। महाराजा, नोंथाङा आंखौ बे खामानिनि थाखाय सायख'बाय। आं जोबोर गोजोनबाय। आं गावखौनो खाफाल गोनां साननानै लाबाय महाराजा। दावहारु, नोंनि सोलो बोलोखौ नुनानैसो आं नोंनो बे खामानिखौ होदों। आंबो दिनै गोगानाय मोनदों। नों बायदि सेंग्रा आंनि रायजोआव दं। बाख्नायनायनि थाखाय साबायखर महाराजा। बे लाइजामखौ महारानीनो होनानै आं मा बुंनांगौ? नों जेबो बुंनो नाङा दावहारु। महारानीया लाइजामखौ नायब्लानो मिथिगोन। जानो हागौ महारानीया नोंनो बान्थाबो होनो हागौ। दावहारुआ महाराजा धर्मराजनि लाइजामखौ लानानै राजमहल फारसे दावबायलांनायसै। दावहारुआ सानसे थाबायलांबाय थाबाय। दानिया बेलासे जाबोनो हमबाय। दावहारुआ गामि गंसेयाव हाबहैयो, जायनि मुङा थाइगिरगुरि। नंगौ, बे गामियावनो दावहारुआ जोनोम मोन्दोंमोन। नाथाय बिनि बागै जेबो मिथिया दावहारुआ। हाय, बे गामियाव हाबनाय लोगो लोगो बिदि नांबाय जेन बे गामियाव आं गोदो फैफेरबाय। गोसोनि बबेबा खनायाव सुग्लायनाय बायदि मोनलायलायबाय। नाथाय आंथ' बे जायगायाव माब्लाबा फैफेराखै। दे जिखि जादोला बै न'आवनो सोंहैनोसै आं। हरसे आंखौ थानो जायगा होगोन ना होआ? बियो रुबुस्रिनि न' लांगोनायाव थांनानै गाबज्रि होयो। अब्ला रुबुस्रिया नुजाफैयो। दायो रुबुस्रिया बुरिबाय, खानायफ्रा फुरलांनो हमबाय। बियो दावहारुखौ नुनानै बुंबाय, दावहारु फिसा, मादै आंखौ सिनायो नामा? आंनि मुंखौ माबोरै मिथिखो? गाज्रि मोननो नाङा फिसा। नोंखौ नुनानै आंनि फिसाखौ गोसोखांहरबाय आं।
बिबो दायो नोंनि समाननो गिदिर जांगिला जाबायदां। मादै दायो नोंथांनि फिसालाया बबेयाव दं? आं मिथिया फिसा दायो बियो बबेयाव दं, थांनानै दंना गैला। नोंनो मा नांगौ फिसा? आंनाव जेबो गैया नोंनो होनो थाखाय। मादै आंनो जेबो नाङा। आंनि मुङा दावहारु। आं राजमहलाव महाराजा धर्मराजनि लाइजाम लानानै थांगासिनो। महाराजा धर्मराज? नोंबो बिनि थाखायनो खामानि मावो नामा? नङा नङा मादै, आं बिनि थाखाय खामानि मावा। महाराजाया जोंनि गामियाव दंहैयो। बिनिफ्राय बियो आरो गुबुन दाबसे जायगायाव थांनांगौ दं। बिनिखायनो आं बिनि लाइजामखौ राजमहलसिम होनानै फैनोसै। नोंथाङा आंनो दिनै हरसेखौ थानो थाखाय खनासे जायगा होनो हागोन ना? औ फिसा फै, हाबफै। साबायखर मादै। बै पापि राजानि खामानि मावग्रामोनबा बिखौ आं माब्लाबाबो आंनि न'आव जायगा होआमोन। बे सेंग्राखौ नायनानै मानो आंनि फिसा दावहारुखौल' गोसोखाङो? बुरि जानायखाय बिदि जाबायदां, अराय सम फिसाखौल' गोसोखांबाय थायो। नायथारनि र' आं, बे लाइजामाव माथो दंथारो? बै पापि राजा धर्मराजआ माथो खौरां लिरनानै हरदों? रुबुस्रिया सिरियैनो दावहारुआ उन्दुबाय थानाय समावनो लाइजामखौ स्रोद नायखोमानायसै। लाइजामाव लिरनाय दंमोन, महारानी, जेब्ला बे सेंग्राया नोंनि खाथियाव लाइजामखौ लानानै मोनहैगोन, बिखौ अब्लानो बुथारना गारहर। बिदि लिरनायखौ नुनानै रुबुस्रिया जोबोर गोमोबाय, रागा जोंबाय। हाबाब, बे राजाया मा एसे गाज्रि? जाय मानसिनाव लाइजाम थिनहरदों बे मानसिखौनो बुथारनो थिनदों। बिदिब्लाथ' बे सेंग्राया राजमहलाव मोनहैब्लानो थैगोनसो। आं बिदि जाहोनो हानाय नङा। आं माबा मोनसे खालामनांगोन। धर्मराज, नों आंनि फिसाखौ जाबाय, दानिया गुबुननि फिसाखौ बुथारनो नागिरदोंना? आं बिदि माब्लाबाबो जानो होआ। नोंनि अर सावनायाव दै लुनानै होजोबगोन आं। अखानायै दावहारुआ रुबुस्रिनिफ्राय बिदाय लानानै राजमहल फारसे थांनायसै। आरो बेसेबांथो गोजान दंबावो जाखो महाराजानि राजथावनियालाय? थाबाय थाबाय आथिङानो साजोबलायबाय। दसे बेयावनो जिरायना लानोसै। हाब, बे मानसिनि हारासो माथो। बेयावनो सेवनानै बिदिनो दंबाय थायो। रावबो नायफैग्राबो गैला। बिदिनो थैनानै सेवलायलायबाय। सोरहानि न'खरनिमोनबा? बेसेबांबा बोसोर जाखो थैनायाबा? न'खरनि मानसिफ्राबा खौरां मोनगोन ना मोनदिया? सोरमोन, बबेनिमोन? आं सिनाया। थेवबो आं नोंथांखौ बावहरबाय। आंनि बावनायखौ नाजावदो। दावहारुआ महारानीनो लाइजामखौ गथायना होनायसै। महारानीया लाइजामखौ फरायना जोबोर गोमोबाय। नों बे लाइजामाव मा लिरनाय दं मिथियो ना? महारानी, आं बेयाव मा लिरनाय दं मिथिया। महाराजाया बुंदोंमोन महारानीया लाइजामखौ नायब्लानो मिथिगोन। नंगौ नामा? बेयावथ' लिरनाय दं नोंजों राजखुंग्रिखौ जुलि होना रायजोनि राजा फोसावना होनो। मा? राजखुंग्रिजों जुलि आरो रायजोनि राजा? महारानी, नोंथाङा गोरोन्थि बुजिनो नाङा। नाथाय आं बेबादि खालामनो हानाय नङा। बे रायजो खुंनाय आं बिबान लानो हाया। नाथाय राजायानो बिदि लुगैबायबा आं माथो खालामबावनो? नों राजखुंग्रिखौ जुलि लादो। महारानीयाबो महाराजानि बिथोन नालाय बिदिनो मावनायसै। फिसाजोनि जुलिखौ दावहारुजों होनानै दावहारुखौ रायजोनि राजा फोसावना होनायसै। साननैसो उनाव महाराजाया फैफिननायसै आरो दावहारुखौ राजमासियाव जिरायनायखौ नुनानै धर्मराजनि थैया गोदौखांनायसै। महारानी, बेफोर मा? आं थासान्दियाव बे मानो आंनि राजमासियाव जिरायनो गोहो मोनखो? महारानी, नों मानो बेबादि खालामखो? आंखौ नों थैबाय सानबाय नामा महारानी? नोंथाङा बेफोरखौ मा बुंदों महाराजा? आंथ' बेफोरखौ नोंथांनि बुंनायावसो मावदों। आंनि बुंनायाव?
आं माब्ला बुंखो बे सेंग्राखौ राजमासियाव फज' बुंनानै महाराजा नोंथाङानो लाइजामाव लिरनानै हरदोंमोन बे सेंग्राजों फिसाजोखौ जुलि होनानै रायजोनि राजा फोसावना होनो महारानी बिदिब्ला फिसाजोखौबो जुलि होबाय महारानी नों फाग्लि जाबाय नामा मन्त्रि नोंबो नायनानै थाबाय महारानीया बेबायदि खालामनायाव महाराजा नोंथाङा बे सेंग्रानि आखायाव जा लाइजाम फाथायहरदोंमोन बै लाइजामाव महारानीया बुंनाय बादिनो लिरनाय दंमोन बिदिब्ला जों माबोरै बिदि खालामालासेनो थानो हागौमोन आरो लाइजामाव नोंथाङा मोनफैयैनि सिगाङावनो हाबाफारिखौ मावफुंनो होदोंमोन बेनिखायनो जों बिदि मावनाय जाबाय महाराजा नोंसोर जोबोर गिदिर गोरोन्थि मावबाय सानैबो आं बेखौ माब्लाबाबो गनायना लानो हाया आं बे सेंग्राखौ दानो बुथारगोन दानो फोजोबस्रांगोन रथ' धरमराज नोंथाङा बेबादि खालामब्ला बाथ्राया गाज्रि जागोन सोर नों साधु बोराय आंखौ बेबादि बादा होफैग्रा आंखौ सिनायासै नों आंखौ सिनायासै आं बै साधुआनो जाय 20 बोसोर सिगां सासे गथ'खौ सानसे बे रायजोनि राजा जानायनि बाथ्रा बुंदोंमोन दिनै आंनि बाथ्रा बुंनाया नायदो सैथो जाबाय आं बुंदोंमोन जेब्ला बै गथ'आ राजा जागोन अब्ला गावनो आं नोंनि खाथियाव फैगोन नायदो धरमराज दिनै आं नोंनि खाथियाव नुजाफैबाय नोंनि बाथ्राया दासिम सैथो जायाखै साधु आं दाबो थांनानै दं बे रायजोनि राजा धरमराजा आरो आं बेखौ माब्लाबाबो आंनि बिजामादै गनाया नै दानो दाननोसै आं बेखौ धरमराज नों सिगाङावनो गोरोन्थि मावखाबाय दायो आरोबाव गोरोन्थि मावनो दा सानखा उन्दैयावनो नों बिखौ बुथारनो गिलु बालु दैयाव फोजावहरदोंमोन आरो जेब्ला मिथिबाय नों बिखौ उन्दैयाव बुथारनो हायासै दाबो गावनि उदखारि सोलोजों बुथारनो नागिरदोंमोन बेयावबो फेलें जाबाय नों लाजिनाय मोनाखै सासे बिमानिफ्राय गथ'खौ सेनानै नों जा पापखौ मावबाय बिनि थाखाय गसाया नोंखौ माब्लाबाबो निमाहा होनाय नङा दाबो खाबु दं धरमराज गावनि अहंकारखौ गारनानै बेखौ बजबना लादो जा जानांगौमोन जानानै थांबाय गसायानो बिदिनो लिरनानै हरखादों बिखौ नों आं रावबो सोलायनो हाया महाराजा साधु आफाया थार बाथ्राखौनो बुंदों जा जाबाय जानानै थांबाय दायो जों बे सेंग्राखौ माबोरै बुथारबावनो जों बेनो गावनि फिसाजोखौनो बिलाइखाबाय सिरि जादो महाराजा सिरि जादो बेयाव मा जागासिनो सोरबा आंनो खिन्थागोन ना आं जेबो बुजिनानै मोनाखिसै दावहारु फिसा नोंनो आं गासै बाथ्राखौ खिन्थाजोबगोन बिनि सिगाङाव थौदो फिसा नोंनि नोमबाया नोंखौ थांनाय 20 बोसोरनिफ्रायनो नेनानै दंबाय थायो थौदो दावहारु फिसा बिखौ लोगो हमहैग्रोदो आंनि आइ नाथाय आंनि आइ आफायाथ' बियो नोंनि जोनोमगिरि आइ नङा फिसा नोंनि जोनोमगिरि आइया गुबुनसो फैदो फिसा आंजों फैदो बुस्रि फिसा माबोरै दं नों मोजाङैनो दं साधु आफा फिसा नों आंनि बुंनाय बाथ्राखौ गोसोआव दंना आं बै बाथ्राखौ माबोरै बावनो हानो आफा आं बै समखौनो माब्ला फैगोन नेगासिनो फिसा दायो नों नेनो नांला दावहारुआ रायजोनि राजा जाबाय दिनै नोंखौ लोगो हमनो फैदों दावहारु फिसा फैदो फै दावहारु फिसा नोंखौ आं दिनै लोगो मोनमारबायसो